Hello guys, welcome back to my YouTube channel. Finally guys, आङो YouTube channel नामखौ मैया सोलायबाय ओमफ्राय आं दिनै YouTube channel नामाव दिनै गोदान भिडिअ बानायबाय बेखौ आं दा नोंथांमोननि सिगाङाव रिभिल खालामनाय जासिगोन आंनि पवित्र बीटेक YouTube चेनेलखौ सोलायनानै आङो दा गोदान नाम लाबाय बे गोदान नामानो जाबाय लाउडुमनि भिडिअ बरिया गाइस आंनि बियो मा होनो गामिनि न'नि मानसिफोरा मोजां मोननानै दोननाय नाममोन लाउडुम होनोमोन आंखौ गामियाव दा आङो बेखौनो YouTubeआव लाखिबाय दा आङो YouTubeनि नामखौ लाउडुमनि भिडिअ खालामबाय आरोखि ना चेनेल नामा आंना लाउडुमनि भिडिअ जाबाय ओ माय गड आंनि नामा लाउडुम गेमसिनि बयफ्रेन्डसो माथो आंनि नामा ओ माय गड स गाइस आङो दा नाम सोलायनायजों लोगोसे आङो कन्टिनिउ भिडिअ लाबाय थासिगोन बिदिनो एसे इन्टारेस्ट भिडिअ लाबोगोन लोगोसे आङो एन्टारटेनमेन्ट भिडिअबो लाबोगोन कमेडि टाइपफोरनि भिडिअ लाबोगोन ब्लग लाबोगोन ओमफ्राय जोङो दा दसे थानानै जोङो बाथौ रिजर्ट खेरायाव थांनो नागिरदों बेरायहैनो दा दिनै जेबो खामानि गैया नालाय बेनिखायनो जों बेरायहैनो नागिरदों आरोखि ना जों साथाम साब्रैसो थांगोन ओरैजाय ओमफ्राय जों दा दंफैयो एसे न'निफ्राय गोजान जायगायाव ओरै लामा बानायगासिनो आरोखि ना बार जानो फैदों जोङो दखानाव फैदोंमोन ओमफ्राय मेथाइ जाबाय दखानाव ओमफ्राय दा ओरै बेरायनो फैबाय आरोखि ना जोङो गाइस असम ओके गाइस माने गाइस आरो आङो दा आइफनजों केमेरा खेबजागासिनो आइफनखौ लादों आंनि सासे लोगो जोंनि न' खाथिनि दा जोङो बेजों बिराद मोजां भिडिअ खालामबाय थासिगोन सानफ्रामबो बानायगोन ब्लग एन्टारटेनमेन्ट नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय लाउडुमनि ब्लग इउटुब चेनेलखौ ना मा होनो गाइस भेरि एक्साइटेड आरो गाइस भिडिअनि क्वालिटिखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय ओमफ्राय आं दा बेखौ इडिट खालामनानै आपल'ड खालामसिगोन दे होमबा दिनै भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाथौ रिजर्टआव बेरायहैनाय ब्लग